बे नयलारि फाग्लिया सिगां बुंदोंमोन ना सिन्दुर लानो बाग्रा मानसिफोरा हौवा गदाय नागिरबाय थायो होननाया नंमारगौसो आरोना रोखा रोखा नुमारबाय जोङो रसमाखौ ओमफ्राय लोगोफोर आंबो जि सिन्दुर लानो बायो आंबो हौवा गदाय नागिरबायसो नामा ब्रा फेरेंगा दाउखा गोसोम हाजारखि देलाया दाउखाया दाउखाखा दाउराया दाउरायखा गोसोम साइज ओइ साला गुन्दा एसेबां रिकुवेस्ट खालामदोंमोन आं बै समावनो फाथैलाय बिसिनो नोंथ' आंखौ फाथैलायबो बिसिया जेराव थानो गोसो बेयाव सान्थिथा आं डिस्टार्बबो खालामा होनदोंमोन दिनै मा गोसोखांदों समाजा बिदिखौ थिना मोनथिबाय नों गोसो बायदि हाया बेखौनोथ' बुंदों आङो नोंखौ सिगाङावनो नों बायदियासो साननो रोङाखैमोन जों सानहरजोबखायो दिनै दानो बुं दे समाजखौ साननानैनोथ' आं बुंदों आंखौ नोंनि खोथाखौ दिहुननो हायो जों हायो दिहुनदो आं बेखौ गाबोन समफोरनि गेजेराव जानांगौ जागोन माथो जागोन बेखौ बुंब्रा जेबो बादा गैया समाज लानानै फै होननानै आं बुंखानाय आं मोजांसो बुंहरदों नोंखौ मिथिबाय बादा मास मोनथाम मोनब्रै थानानै लोंनायखाय दिनैसो बिहुस जाखादों नामा माला मास मोनथाम मोनब्रै थाखो खय मास जाखो दा फैनाया मानसिया मास मोनसे दोनदों आं बेखौ बिमाया बुंनाय मथे मिथिबाय जों बुजाय आजाय थिनहरगोन जों न'आव लांगोन न'आव थिनहरगोन होननानै बुजाय आजाय जोंखौ बुंदों जोंनि न'खरा बुंहरदों दिनैसिम गैया बुङा माबे जानला मोनला खोथा बुंलाबायदों मा फैनानैबाबो नोंसोरो नोंसिना बिमा बिफा दंना गैया फैनानैबाबो आंजोंबाबो रायलायफैनो हायोमोन दिनैसिम मानो नोमा नोमफायाबो फनबो हरा रायलायहराबो मा रायलायनो नोंनि फिसाजानो गासिबो जा सावनांगौ सावजोबखाबाय ससियेल मिडियायावनो खिन्थु जों बेबायदि खालामनो गोसो गैया मिथिबाय जों बेबायदि महर फाननो गोसो गैया जों बेबायदि मानसिबो नङा लाजिनाय दं जोंनाव महर फाननाय नङाबा आंखौ मानो ससियेल मिडियायाव हगारनो नागिरामोनलाय नोमाखौ मानो हगारखोनलाय माखौ बे हिनजावा खारनायाव नोमाखौ मानो ससियेल मिडियायाव हगारफाखो नों लाजिया नोङो नोमाखौ मानो हगारफाखोनलाय हगारबाय ओमफ्राय माथो जाखो ओमफ्राय नों मानो रोंखादा नोंनि हिनजावा खारबाय सिं मान सनमान जाग्रा नङाबा मानो बिमाखौ हगारफानांगौ बिमानि मान सनमान थाङाखै जे बिमाया मान सनमान थाङाखै मायाव मान सनमान थांखो बे ससियेल मिडियायाव हगारजानाया बिदिखौ सानदोंबा बिदि मान सनमाननि एसे मोजां सानबायबा दा मा मोखाङै नुजाखो नोंना फिसाजो बे दुर्गा हाज'वारि ना मा आंनो दुर्गा हाज'वारि नाम लादोंना बे आंखौ बुंनो सोर आंनि गुसुम गुफुरखौ बुंनो सोर हो फेरेंगा दाउखा गोसोम हाजारखि देलाया दाउखाया दाउखाखा दाउराया दाउरायखा गोसोम साइज ओइ साला गुन्दा हो नोंहा आंनि गोसोम गुफुरखौ बुंनो जेबो अधिकार गैया नोमफाया जाहोफैदों आंखौ नोमफाया देलायहोफैदों गोसोम होनानै जों देलायनो मोनला नामा सोर बबे लेखायाव दङ हो गुन्दा साला बोरमा सिखाव ओइ बोरमा सिखाव साला लाजिनो रोङा बेखौ मोनबा आङो सेन्देलजों खिथु सुग्रा आखाइजों थावा थाव होगोन आङो मिथिबाय जाहा था खोथा बुंनाङा सामब्राखौ लानानै दा बुं आं दाना लादों नामा गोसोम गुफुरखौ गोसोमासो अबावबा देलायनो हाया होननानै सोरबा लिरनानै होदों नामा गुन्दा साला लाजिया नोङो जुमब्रा गुन्दा मागुराम गुन्दा ओइ गुन्दा थालिबालि मेसेज हरनाङा कमेन्ट हरनाङा मिथिबाय नोमा नोमफानि जाफैयाखै आंनिसो जादों रोंदों होननानै जाहा था कमेन्ट हरनाङा गोरलै मोननाङा सिरि थानायखाय मिथिबाय सोर नों अबिनि नायनानै ला बे गुन्दाखौ जिनाहारि खालामग्राखौ लाजिया नों लम्पट सैमा अगियान बियो साला आंनि गोसोमखौ नोंहा मा नांजादों नों आंखौ बाना लानांदों नामा दुनियायाव आंनिफ्राय गोसोम बेसेबां मानसि दङ गोसोम होननानै आं जेरावबो ओंखारनो मोनला देलायनो मोनला नामा आंनि गोसोसो देलायो गानो जोमो नोंहा बुंनो बेयाव जेबो अधिकार गैया मिथिबाय गुन्दा साला नों गुन्दा बोरमा सिखाव नोङो बोरमा खिथौ दै लुग्रा दोन असभ्य पापि साला थैबा मोजां थैया नोङो मिथिबाय लाजिया बेयो बबे गामिनि बेलाय सोर गामिनि खोन्थाहरलाय मानसिखौ हायबो हमना लाबो दोखो दोखो खिथु सुग्रा आखाइजों थावा थाव होननानै ओरैनोखौ ओरै खालामजोबगोन आं बेखौ हामबायसै फिसाफोर
बे खायफा मानसिफोरा मा मोजां मोनो ना मालायनि महर मोखांफोरखौ इसेबां बासिनो थाखाय ओमफ्राय इफोरबायदि मानसिफोरा माबायदि जायो मिथिगौ ना आङो खिथागोन दे ओमफ्राय जोंनि बर' हारिफोरनावल' बांसिन दङ खोमा बेफोरबायदि महर मोखां बासिग्राफोरा सोर गोसोम सोर गुफुर सोरनि महरा मोजां आरो सोर बुरि लांदों सोर बुरि लाङाखै सोर गोरलै बैसो बेफोरखौ नायथिंबाय थाग्राफोरा जोंनि बर'फोरनाव बांसिन दं आरोना गुबुन हारिफोरनाव जोङो नुफेराखै बेफोरबायदि कमेन्टफोरावबो नुवा माथो नोंनि महरा बेफोरबायदि माथो अबस्था गैयि जालांबाय नोंनि महरानो गैला माथो बुरिलायलांबाय माथो बेफोरबायदि होननाय माथो जों गुबुन हारिफोरनि कमेन्टआव आरो बुंनायबो नुफेरा जोंनि बर'फोरनि गेजेराव खिन्थु बिराद दं दे बेफोरबायदि महर बासिग्राफ्रा आरो नोंथांमोनखौ बुंदों आङो इसोरासो बानायना हरदों मिथिगौ ना बे गोसोम गुफुर महर मोजां बेफोरबायदिखौ ना इसोरासो बानायनानै हरो जों जुदि बानायनानै लानो हायोमोनब्ला बेफोरबायदि महर गाज्रि थाबाय थागौमोन नामा महरफोरखौथ' जोङो ओरैबायदि साफा बानायना लागौमोन ना हो बेफोरबायदि जुदि मा होनो बानायना लानो हानायमोनबा आरो नोंसोरदि बिदि कमेन्ट हरो बै जायफोरा महरखौ लानानै कमेन्ट हरो नोंसोरनि न'खरनि मानसिफोरा गासिबो महर मोजां नामा नायलाय खनसे आरो नोंनि महरखौनो खनसे नायलाय आरो जाय बायदि मानसिफोरा बेफोरबायदि कमेन्ट हरो ना बिसोरनि महरफोरासो जोंनिफ्राय बांसिन गाज्रि जायो गोसोम गोफा नायनो सुखुवा ओमफ्राय गावसोरनि महरखौ दोनथ'नानै मालायनि महरखौ कमेन्ट हरो एसे लाजिनो सोलों मिथिगौ ना आरो मा होनो बैसोखौ लानानै बुंबाय थायो आरो बुरिखौ लानानै बुङो बोरायबाय बुरिबाय बैसो थांबाय आरो बैसो जाबाय नालाय बुरि लांखागोन मानसिया ना एनि टाइम बे बिदि थाबाय थागोन आरो नोंबो एनि टाइम बिदि थाबाय थागोन बेखौ दासान नोंबो बोरायगोन नोंबो बुरिगोन मिथिगौ ना थैलांगोन नोंबो आरो अराय सम बे दुनियायाव बे बुहुमाव नों अराय समनि थाखाय नोंखौ हराखै इसोरा नोंबो थैलांगोन सानसे बेखौ मिन्थिना लाबानो जाबाय मालायनि महर मोखां बासिबाय थाग्रा बिराद दंलै ओइ साननैसो सिगां आंनावबो बिराद कमेन्ट फैयोमोन आरोना महर मोखांखौ लानानै ओमफ्राय आंथ' जेबो साना महर मोखांखौ लानानै नोंसोर बुंग्राया बुंबाय था ना जोंखौ इसोरासो बानायनानै हरदों थेवबो इदि हरनाङा आरोना आं बायदि बयबो जाजोबा जानो हागौ खायफाया दुखु मोनो बिनिखायनो बेफोरबायदि कमेन्टफोरखौ हरनाङा मिथिगौ ना नोंसोरबो ससियेल मिडियायाव ओंखारनो गोसो जादोंबा नोंसोरबो ओंखारबानो जाबाय नोंसोरबो भिडिअ फट' होनानै नोंसोरबो फेसबुक इउटुबनिफ्राय फैसा खामायबानो जाबाय मालायखौ मेगन सानानै बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट हरनानै ना जेबो लाब गैया मिथिगौ ना आरो भिडिअ होग्राफ्रा फट' होग्राफ्रा नोंसिनि कमेन्टखौ नायनानै सिरि थाया भिडिअखौ होआलासिनो थाया मालाय आरो बांसिनसो भिडिअ होसिनो आरो बे नोंदि कमेन्टखौ हरदों बे कमेन्टनि सायाव भिडिअ बानायदों बेबो मोनसे कन्टेन्टसो जाम्बा जाम्बिफोर मिथिगौ ना जायफोरा गाज्रि कमेन्ट हरो बिसोरखौल' बुंदों दै थ' बेखिनिनोमोन आरोना बुजिबानो जाबाय शेयार खालामना होबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय लोगोसे लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय भिडिअखौ गोदान नायदोंबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबाय